हामबाय जों खबर खानामानि मते थांनाय 20 तारिख तो हम 20 तारिख ने हरो आचुकदेयो साइक्लोन एबा नवार बारुं फाइमानि कारणे करबुक विधानसभानि बिसिङो चिनी पार्टी सरी बिसिगो 27 परिवार एरो नोखुं वाइसावा खुबुई तेलांखा पूरा नोकबो बाइखा कोनो जगह हलाय नोक अर्धेक काबाय बाक्सा जगह हलाय जे माइसुं नोक बनो काबाय खाय तेलांखा बाइगो बाला जों बुरुक क्षय क्षति अंलिया बुरुक नष्ट अंलिया बुरुकनि प्राण हानि अंलिया तबे बसी कखानामनि लगे लगे जों जोंनि पूरा टीम YTF TWF एवं मथा जों पूरा टीम फायै मियाबो फुङासे सिरि जों फायै जोंनि SDM नि टीम जोंनि SDRF नि टीम एवं इरनि तहसीलदार इरनि पंचायत सेक्रेटारि जत फायै जों जत जगह जों इंक्वायरी खायनायखा इंक्वायरी खायमानि समयो जों प्रत्येकटा बुरुकनि जों रिपोर्ट लाखा रिपोर्ट लामानि एतै कारण जे जों बावनि जे नोखुक बायमानि बनो सरकारी भाबे तारातारि बनो क्षतिपूरण दोननानै बागै जों आलोचनाबो अंखा SDM साहेब चिनि करबुकनि बुखुत गसिका तावानादि मनो जत सम्भव तारातारि जों खायरनाय आबं चिनि टीम YTF TWF एवं मथानि टीम थाङैबो जों जत थाङै जों सिरो बबे आलोचनानि माध्यमे जों कायसा बनो एकटा टीम जों एकटा दाफ जों एकटा पर्याय जों एकटा आलोचना होइपेग राखा बिनि परिये जों मिया सारिगो शेल्टर हाउस नि बागै जों दुइटा इरो शेल्टर हाउस जों बानायजाक पाटिसरी हाई सेकेंडरी स्कूल इरो चिनि शेल्टर हाउस खायजाक 27 परिवार जों टोटल विधानसभा तो 55 परिवार चिनि क्षति अंखा नौहो एर मते इरो 27 परिवार जों सफायखा इरोबो जों किछु साजानाय नोंजानाय इरो केउनि रिचुम नस्टंखा बिनिबायनो जों रिचुमबो किसा तुबखा जों आलु किसा तुबजाक मसारि किसा तुबजाक चिनि इरो रिग्राय तुबजाक ताहिनाय गामसा तुबजाक जों इरो किछु लुंगि तुबजाक तै नोंजानायनि तुबजाक माइरं तुबजाक जों तिनि इरो आलु बस्ता दाल चिनि पियाज बेरमा चिनि बुरतो बेरमा चाकराकबा जों बेरमा तै फायजाक बिनि परियो इरो सुदु तै नोंजानाय सिमिन्या माइनि सुंजानायनि बाबा जों इरो 3टा सिन्टेक्स अलरेडी हजाक दाबा आरो 2टा सिन्टेक्स तुइ फायजाक जों बावनो कुनो मते बावनि जाते असुबिदा गैया जाखायो जों बावनो जों नायखलि दङ जों आगामी दिनबो जों खाना आरो फायनाय बावनो तिनि आलोचनानि माध्यमे जों अनेकटा जागा जों तामा नां बावनो सोङै थानाय इ रुमानि बादिबो बावनि तामा नांगौ माने जिनिस दं बनो आलोचनानि माध्यमे जों खाना फाने माने যতদিন পর্যন্ত বনি ক্ষতিপূরণ হয়ে সাকজরা जों बावनो लागातार जाजानाय लोंजानायनि बागै जों व्यवस्था खाय थानाय बिनि साथे साथे जोंनि SDM नि तरफ थेकेबो बावनो मिया सारिगो माइरंनि व्यवस्था खायजाखा दालनि व्यवस्था खायजाखा बनोबा हामबाय जोंनि प्रशासननि तरफ थेकेबो एमो जों तिनि व्यक्तिगत तरफ थेके जोंनि मठानि तरफ थेके जों तिनि जोंनि पार्टीनि तरफ थेके जों तैफायो जोंनि बुबाग्रा दङ बिनि बागैनो जों थानजागा दङ बुबाग्रानि थानसानि मारियो जों तिनि जों जतनो जों तैदुलमानि बिसिंतै ए थानसानि मारिनि बिसिंतिनो जों तिनि नो होक बायै बारुं फाइबो जों जोंनि बुबाग्रानि थानसानि शक्ति बाय जों वानाथाय करि हनै जों आगामी दिनबो जोंनि बुबाग्रानि याक्तनो काराक खानि बाय मजबूत खानि बाय जों जतनो कयनाय बुबाग्रा आइ लक्थं ति प्रसाद दफा आइ लक्थं हामबाय खुलुमखा आं रुमि मुरा सिंह हास्तिनि जत खागोनां लोगोरांनो बैसो ताइ गरिया तेरनो रुगै खाकाहाम ताइ खाफुरमाया फारु नरंनि बागै तुबै फाइगा स्वर्णा अक्षय अफार अफार चेंगि रजाखा 22 एप्रिल नि सिंनि 3 मे जरा स्वर्ण कमल ज्वेलर्स हास्तिनि जत लोगोरांनि बागै काइसा कप्तमा काहाम तुबै फाइगा आबंखा स्वर्ण कमल ज्वेलर्स नरंनि मुचुंतै चाजाक्तै लाइट वेट नि गोबांमा रांसांनि माने तुबै फाइगा ऑफर तंनाय 25% ऑफ रांसांनि मेकिंग चार्जेस ते डायमंड तंनाय 100% ऑफ डायमंड मेकिंग चार्जेस तेबो तंनाय डायमंड पाइथानिओ बम्पर लकी ड्र आरो 3टा डायमंड रिंग ते डायमंड एग्जिबिशन बो तंनाय अक्षय तृतीया नि बागै जत लोगोरांनो फाइना बागै कबक जाओ हामबाय
गुवाहाटी ब्लक नि आन्दार पार्टी सरि बिसि ए बिसि दायो गोबां जागो गोबां पारागो थांनाय हरनि 20 तारिखनि हर माने साइक्लोन फाइमानि अर्थात नबार बारुं फाइमानि कारणे विभिन्न परिवारनि नुखुं पूरा खुबुइ तेलांजाक केवनिबा अर्धेक अंग बेरा बाई तेलांखा केवनिबा पूरा पूरी माने शेष खाई फाइरिका होमलेस टोटली बंनि नुकरे होकरे ओइ थांखा केवनि हालाय पूरा माइ गला सी थांखा वाति फाइमानि कारणे केवनि अत्यंत भावे माने मारात्मक भावे माने ध्वंस खाई कालाहा এই যে থানানি ওয়াতে থানা মিয়ানি ওয়াতে বিনি কারণে মিয়া ফুরুসং লগলগি এসডিএম নি টিম পুরা করবুক সাব ডিভিশনে এসডিএম নি টিম সহ সার্ভে খাইকা যাতে পুরোনা মানে বংনি নুক বাইমানি হোক বাইমান ন বংনো নুক হোক আবার কাতার খাইয়ে মাননি বাগে সরকারি ভাবে বই একটা পার্ট মিয়া থাঙ্গরাখা বিনি পরিও जों मिया सेल्टर हाउस बानाय रिकाला हाइरो दुईटा पॉइंट सेल्टर हाउस एक पॉइंट हाँ 17 परिवार और एक पॉइंट हाँ 27 परिवार ये छोटो पार्टी सरी बिसि बिनि परियो हाँ ताबुसिनी दक्षिण करबुक बिसिबो जों थानाय से एक जगह सेंटर पॉइंट बानाय जाक बो हाँ सुखिचरण पारा अतएव जों फार्स्ट डे इरो जों फाइले पार्टी सरी आलुतला कांदर ताबो इरो जों इरो रतनमुनि आलुतला चंद्रहंस खाई जों एक इरो जों सेंटर पॉइंट खाई इरो एक सेल्टर हाउस खाई जा ये सेल्टर हाउस की बागै बंग ताबो क्षतिपूरण तो उलुग माननाय जे नुक बायमानि बनि क्षतिपूरण सरकारी भावे किन्तु बंग सानि नंनानि बाय जोंनि व्यक्तिगत भावे जों इरो जों तिनि बंग जोंनि तरफ থেকে जानाय लोंनायनि व्यवस्था किछु एक बंग बागै जों तिनि दै फाइजा এই জায়গা চিনি दङ YTF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सुजय उच्चय মানে यां आनि देबरादाय और चिनी बोमा बदलनि सेंट्रलनि सेक्रेटारि एनार्जी देवी त्रिपुरा बोमा बदलनि आरो काइनि दङ ग्रहणदानी एवं गयाती त्रिपुरा गायत्री एरपरे चिनी दङ YTF नि ब्लक प्रेसिडेंट नंदनम त्रिपुरा फाइ मानजा फजाक चिनी ब्लक प्रेसिडेंट जनमणि त्रिपुरा वाइस प्रेसिडेंट मथानी आबार वाइस प्रेसिडेंट हामसिंग रियांग एवं दङ इरो बानु देबबर्मा इरो जत नेतृत्व करे काला देवा जत दङ इसोर बंनो जों सुबासुनि बागै तिनि इरो फाइका आबार जों खानाबो फाइनाय लागातार जों बंनो जत बनि चिनी जतटुकु सम्भव जों बनो हेल्प खानाय इबिनि बाय जों इरो तिनि फाइले माने हामबाय जा टोटल कय परिवारनि क्षति अंखाना सर क्षति अहा इरो 17 परिवार उयां 27 परिवार आबार बहु जागा 5 परिवार विक्षिप्त भावे आलादा आलादा भावे एरपरे अहा महंत पारा एक परिवार ताइले नरेंद्र कॉलोनी पारा एक परिवार बंगनी देपा सरागो 3 परिवार ताइले मोटामुटी बुसा अंखाना 55 परिवार तो चिनी पूरा पूरी अंग एफेक्टेड होई थांगा हामबाय सर हामबाय